खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरांनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ आसामनि मन्त्रि जगेन महन आरो इउजि ब्रह्म बिथाङा खौरां लाहैदों। चिरां जिल्लानि बेंटल सार्कलनि सिङाव थानाय भारत भुटान सीमा ओनसोलनि सान्तिपुर लावख्रिगुरि गामियाव भुटाननिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैया लोमसावनानै न' बां सिलिंखार खालामनाय गं 78 नखरनि फ्राय 455 सोद्रोमाफोरखौ खौरां लाहैदों। आसामनि लेन्ड एन्ड रेभिनिउ आरो डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाननि मन्त्रि जगेन महन आरो चिरां जिल्लानि गार्जेन मन्त्रि आसामनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहा। बिथांमोननि अनगायैबो 33 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी लोगोसे डिसि एसपि आरो सार्केल अफिसार बिथांमोनहाबो दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। दैबानाजों सिलिंखार जानाय नखरफोरनो जानाय लोंनाय आरो थाग्रा राहा खालामना होनायजों लोगोसे दैबानाजों 100% सिलिंखार जानाय गं 35 नखरफोरनो 95,100 राङारि अनसुंथाइ आरो गंफ्रोमबो नखरफोरनो माइरं, दालि, थाव, संख्रि आरो थोरसि लथा बायदि बायदि मुवा बेसाद बायनो थाखाय 3,800 राङारि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावदों। बेफोर अनसुंथाइखौ माबोरैहाय मोननो हागोन बेनि सायाव मन्त्रि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गिबियाव गावबुरा सार्केल अफिसार डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट अफिसार जयै सार्भे खालामनानै डिसिनो गथायगोन। बेनि उनाव डिसिनिफ्राय गनायथि मोनोब्लानो बेफोर अनसुंथाइखौ मोननो हागोन। मानोना दैबाना आरो बारहुंखाजों खहा जानायफोरनो अनसुंथाइ होनायनि रांखौ डिसिनो होखानाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो रिलिफ केम्पआव थानायफोरनि थाखाय उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेबी फुड, आइजोफोरनि थाखाय नेपकिन आरो बेमार आजारनि थाखाय डक्टर आरो मुलिनिबो थाग थियारि खालामनाय जादों होननानै फोरमायथिबावो मन्त्रि बिथाङा। सरलपारा पिकनिक जाग्रा थावनिनिफ्राय सासे नेपाली हिन्जावसाखौ लांखारनो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। लांखारनो नागिरनाय 7 दुथांफोरखौ पुलिसआ दा हमबाय। गथ'साखौ लांखारनो नागिरग्रा 7 दुथांखौ पुलिसआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय उल्टापानि हाग्रा ओनसोलनिफ्राय हमनो हादों। जाथायनि सायाव पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायनि गुबै दायनिगिरिया दतमानि महम्मद फारुक आब्दुल्ला। दुथां महम्मद फारुक आब्दुल्लाया गिबियाव हिन्जावसा गथ'जों फेसबुकआव रायज्लायग्रोदोंमोन। बेनि उनाव दुथाङा गावनाव इउटुब चेनेल दङ। बे इउटुब चेनेलाव हिन्जावसा गथ'सानि भिडिअ हगारनानै हिन्जावसा गथ'साखौ मुंदांखा खालामनायनि लब दिन्थिदोंमोन। थिग बेबायदिनो भिडिअ बानायनो थाखाय क'क्राझाराव थांनो नांगोन होननानै बुंथिनायाव हिन्जावसा गथ'आबो राजि जादोंमोन आरो दुथांफोरा बलेर' गारिजों हिन्जावसा गथ'साखौ दैखांनानै क'क्राझार फारसे लांगासिनो दंमोन। बेयावनो रायजो राजाफ्रा सन्देह खालामनानै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ 7 दुथांफोरखौ हमनो हादों आरो गथ'साखौबो रैखा खालामनो हादों। उफ्रा बिसायख'थिखौ बिपिएफ दोलोआ हारसिङै गेलेगोन। बेखौ रोखा खालामदों बिपिएफनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि बिपिएफनि पिएमबि बडिआ थांखि लाबाय फैगौ उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो गेलेगोन। बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय समाव बिपिएफ दोलोआ महाजोतजों थानायाव एआइउडिएफनि थाखायनो जेंना जादोंमोन। बेनिखायनो महाजोत दोलोजों लोगो जानानै बिसायख'थि गेलेबावनायनि सोंथियानो फैया होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं माब्लाबा खौराङाव गोसारदोंमोन दि बिपिएफ दोलोआ दोलोखौ सिफायनानै बिजेपिजों मार्च जाहैनो हागौ बायदि बायदि खौरां। बेनि सायाव प्रबिन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिपिएफ दोलोआ बेनि थाखाय बिजेपिजों माब्लाबाबो सावरायलायाखै। मानोना मोनसे रेजिस्टार जानाय राजखान्थि दोलोखौ सिफायनानै गुबुन राजखान्थिजों मार्च जाहैनाया गोरलै नङा। बेनि थाखाय जेनेरेल हाउस लिंनो नांगोन। बेनि उनाव थांखि लानानै इलेक्शन कमिशननो खौरां हरनांगोन। बेनिखायनो मोनसे रेजिस्टार जानाय राजखान्थिखौ सिफायनानै गुबुन दोलोजों मार्च जाहैनाया गोरलै नङा आरो बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो दोलोखौ सिफायनानै मार्च जानायनि सायाव सावरायाखै। नाथाय हाग्रामा महिलारिजों दैदेनजानाय बिपिएफ दोलोआ बेरेखा दोलो महरै थानो गोसो गैया आरो मित्रजोटआव थानानै बिजेपिजों फ्रेन्डलि थानो थाखायसो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायलायनानै प्रस्ताब होदों। आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बिपिएफनि प्रस्ताबखौ नेवसिगाराखै आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि गासैखौबो लानानै सरकार दानो थाखाय थाग थियारि आरो माबोरैहाय बिपिएफ दोलोजों फ्रेन्डलि थानो हायो बेनि सायाव सावरायलायनो खोथा होदों होननानैबो फोरमायथिबावो बिथां प्रबिन बर'आ। बेनि अनगायैबो बिजेपि दोलोआ जुदि बिपिएफ दोलोखौ मित्रजोटनि बाहागो महरै गनायनानै लायो अब्ला बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सोरखार दानायाव गोरलै जागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथां प्रबिन बर'आ। नाथाय बेफोर गासैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायावसो दं होननानैबो रोखायै बुंथिबावो बिथाङा। आसामनि डिमा हासाव जिल्लानि दायानमुगाव गिख्रंथाव जाथाय गंबा ट्राकखौ अर सावनानै होदों आरो बे जाथायजों 5 सुबुंनि जिउ खहा जादों।
बे गिख्रंथाव जाथायखौ डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी DNLA हानजानि सोद्रोमाफोरखौनो खालामनायनि सन्देह खालामदों आसाम पुलिसा। जाथायजों मोगा-मोगि जानानै जिउ रैखा मोननो हानाय फारुक हुसैना फोरमायथिनाय बायदिब्ला डायनमुख रेन्जार बिलनि उमरांसु लंका र'डआव मोनानि 8:30 रिंगासोआव जादों बे जाथाया। बिथांमोनहा खाथिनि सिमेन्ट बानायग्रा प्लान्टनि थाखाय खयला आरो माखासे मुवा बेसाद लानानै उमरांसु दालमिया सिमेन्ट फेक्टरिनिफ्राय डायनमुख फारसे फैबाय थादोंमोन। बेयावनो लामायाव 9 सुबुंफोरा ट्राकखौ लाखिनो थिननायाव ट्राकखौ लाखिनो थाखाय जिंथिं एरायदोंल'मोन। बेयावनो थाद'नाय गैयै गुलि गावदों आरो ट्राकखौ अर सावनानै होदों। फारुक हुसैना आथिङाव गुलि नांजासेयावबो खाथिनि हाग्राथिं ट्राकनिफ्राय बारजुमहरनानै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे दुथांफोरा खमैबो 30 खेब राउन्ड गुलि गावदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। रिपर्टनि बायदिब्ला DNLA हानजाया दालमिया सिमेन्ट फेक्टरिनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन। रां मोनैनि थाखायनो बेबायदि खालामदों होननानै सन्देह खालामदों। जाथाय जानाय जायगायाव आसाम पुलिस आरो आसाम राइफला थांनानै उनाव नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों। संयुक्त किसान मोर्चा SKMआ भारत बन्द फोसावदों। आबादारिनि मोनथाम बिलखौ पास खालामनाया बोसोरसे जानायखौ नोजोर होनानै 25 सेप्तेम्बराव भारत बन्द फोसावदों। सिंघु बर्डाराव संयुक्त किसान मोर्चा SKMआ साननैनि हाबाफारिजों सावराय मेल खुंदोंमोन, जेराव मोन 22 रायजोनिफ्राय 300 आबादारि इउनियननि गासै सा 3,000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। 300 आबादारि इउनियननि अनगायैबो ट्रेड इउनियननिफ्राय मोन 8, वमेन अर्गानाइजेशननिफ्राय मोन 9, स्टुडेन्ट एन्ड इयुथ अर्गानाइजेशननिफ्राय मोन 17 इउनियनफोरा बाहागो लादोंमोन। मिस्टार आशिष मित्तल, जाय अल इन्डिया किसान मजदुर सभाखौ दैदेनदोंमोन, बिथांनि दैदेननायावनो सिंघु बर्डाराव साननैनि हाबाफारिजों सावरायमेल जादोंमोन आरो बेनिफ्रायनो मोनथाम आबादारि बिलनि हेंथायै फैगौ 25 सेप्तेम्बराव भारत बन्द फोसावनानै होदों। मिस्टार आशिष मित्तल बिथाङा बुंथिदों दि जायनाखि मोनथाम आबादारि बिलआ आबादारिफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोरनिबो बेरेखा, बेनिखायनो गासैबो इउनियनफोरखौ फैगौ 25 सेप्तेम्बराव जयैनो लोगो नांनानै भारत बन्दआव बाहागो लानो थाखाय खावलायहरदों। आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार हमनो हादों आरो हाथियारजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हादों। हमनो हानाय 4 सुबुंफोरनि मुङा जाहैबाय फारियै राजु घाटवार, कृष्णा अरां, लकेश कंगारी आरो रबार्ट हार'। बिसोरनिफ्राय पुलिसा .22 राइफल, गंसे 9mm पिस्टल, .22 पिस्टल, थरसे चाइनिज ग्रेनेड, थरसे हादरावनो बानायनाय ग्रेनेड आरो गोबां बिबांनि गुलि लोगोसे गोबां बिबांनि मेगजिन हमनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला मोनसे स्रोत खौरांनि सायाव बिथा खालामनानै बकाजान पुलिस आरो आसाम राइफला बकाजान पुलिस थानानि सिङाव थानाय घरियाल दुबियाव जइन्ट अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो 4 सुबुंजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियारफोरखौ हमनो हादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला हमजानाय 4आ रावबो उदखारि हान्जाजों सोमोन्दो गैया। बिसोरनि सायाव दा नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दं होननानै आसाम पुलिसा मिथिहोदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।